खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम आपडेट लानानै फैदों। बे गोदान कन्टेन्टआव आं मोनसे खोब सिरियास टपिकखौ लानानै आं सावरायनो नाजानाय जादों। बे टपिकआनो जाबाय आथिखालाव COVID-19 नि थाखाय दुलाराय बुहुमानो थांना थानायनि थाखाय खोब गोब्राब थासारिजों जुजिनानै मानसिफ्रा थांनानै थानो गोनां जादों आरो गोबां हादोरनि गोबां सरकारफ्रा बायदि राहा लानानै बायदि भेक्सिन लानानै लकडाउन खालामनायनि जोहै आरो माखासे कोरोना भेक्सिन होनायनि जोहै माखासे सुबुंफोरखौ जिउ रैखाथि होनो थाखाय नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ असिला लानानै माखासे हस्पिटालनि डक्टरफ्रा किडनि लान्स बायदिसिना फाननानै करोड़पति जानायनि सिमां नुनानै गोबां मानसिखौ बुथारनायखौबो जों ससियेल मिडिया आरो बायदि फोसाव बिजोंफ्राव जों नुनो मोनगासिनो दं। खोब दुखुनांथाव थासारि लानानै फैदों। जाय COVID-19आ चाइनानि जुहान सिटिनिफ्राय जागायनानै दिनै दुलाराय बुहुमखौ साग्लोबनो हमबाय, जायनि थाखाय दिनै लाख लाख मानसिफ्रा अबथिरा समावनो जिउ गोमानांबाय। सोरबा बिसि फिसा बिब' बिनानावखौ अबथिरा समाव खोमाना लांनांबाय, सोरबा गथ' गथाया हावरिया जाबाय। खोब दुखुनांथाव थासारि। बेबादि दुखुनांथाव थासारिनि समावनो आसाम गभर्नमेन्टआ COVID-19 नि थाखाय मेट्रिकनि आनजाद आरो हायर सेकेन्डारिनि आनजादखौ उइदाउट रिटेन एग्जामिनेशन बेफोर गथ'फोरखौ ओरैनो थांनाय बुब्लियाव मोननाय मार्कशीटफोरखौ नायनानै बिथांमोनखौ जाय कमिटिखौ दानानै दोन बे कमिटिया नायफामनानै बेफोर मार्कनि जोहै बिथांमोनखौ पास खालामनायनि हाबाफारिया आथिखालाव साक्सेस जानानै फैबाय। नाथाय बे साक्सेस जानानै फैदोंब्लाबो माखासे खोथाफ्रा खोब साननो लागा जानानै जों बेवहाय माखासे पइन्ट रुल एन्ड रेगुलेशन गाइड खालामना होदों। मोनसे खोथा खोब दुखुनांथावना खोथा जादों, बे सार्टिफिकेटआ थामहिनबा 2021 मायथाइयाव जायफ्रा मेट्रिक पास जादों आरो 2021 मायथाइयावनो जायफ्रा हायर सेकेन्डारि एग्जामखौ पास खालामदों बिथांमोननि मार्कशीटआ खालि फरायनायनि थाखाय एडमिशननि थाखायल' बेयो खाथिगोन। नाथाय बिथांमोना टेट आनजाद आरो बायदि आनजादनि एग्जामिनेशन लिरनानै साख्रि मोननाय बायदिसिनायाव बे सार्टिफिकेटआ जेबो खामानि होनाय नङा होननानै बावहाय बुंनाय जादों। लोगोसेयावनो जायफ्रा नैबे 2021 मायथाइयाव उइदाउट रिटेन एग्जामिनेशन हायर सेकेन्डारि मेट्रिकनि एग्जामखौ जाय गथ'फोरखौ पास खालामना हरदों बिथां गथ'मोना जुदि नैबे एग्जामनि रिजाल्ट होनायाव बिथांमोना मेन्टेल सेटिसफाइड जायोबा फैगौ बुब्लियाव बिथांमोना फिन बेफोर एग्जामफोरखौ कोरोना भाइरासआ जुदि गेसें जायोब्ला बेफोर एग्जामखौ लिरफिननो हागोन होननानै बुंनाय जादों। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, असम साहित्य सभा, बर' साहित्य सभा, अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो आसुनि सावरायनायनि जोहै बेफोरो माखासे खोथाफ्रा सावरायनायनि गेजेरजों थिरांथा जानायनि उनाव दा नै बेफोरबायदि थासारियाव माखासे जाखांफुनाय फरायसा लाइमोनफ्रा खोब दुखुनांथाव थासारिजों मोगा मोगि जानायनि समा सफैबाय थादों। जुदि बिथांमोना नैबे ओरैनो एग्जाम लिराबासिनो दैखांहरनाय आनजादाव पास जालांबाय आरो बिथांमोना MA BA डक्टरेट डिग्री बायदिसिना लाहैब्लाबो बिथांमोना जुदि साख्रिखौ मोनाब्ला बे सार्टिफिकेटआ मानि थाखाय गोनांथि? अब्लाथ' बेखौ गभर्नमेन्टआ बेबादि हाबाफोरखौ लायाबासिनो एग्जाम लिरोथारनानै बेफोरखौ आनजादखौ पास खालामनानै गथ'फोरखौ दैखांहरनाय हाबाफारिखौ लानायासो जोंनि गोनांथि। जायफ्रा खायसे मानसिया मेट्रिकआव बा हायर सेकेन्डारियाव खम मार्क लानानैबो मोजां रिजाल्ट खालामना डक्टर प्रफेसार आरो गोबां IAS IPS ACS फ्राव पास खालामनानै आथिखालाव भारतआव गोबां जायगायावनो साख्रि बाख्रि मावनानै थाबाय दं। नाथाय खोब दुखुनांथावना बुब्लि 2021 मायथाइयाव लिरनाय जा मेट्रिकनि फरायसा आरो हायर सेकेन्डारि फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना पास जायोब्लाबो बिथांमोननि सार्टिफिकेटआ थामहिनबा बिथांमोननि सोलोंथाइनि फोरमान बिलाइया जेबो बेसेन थानाय नङा। मानोना बे उइदाउट रिटेन एग्जामिनेशननि थाखाय आसाम सरकारा मा खालामदों, बेखौ खालि गोजौ सोलोंथाइ लानायावल' बे सार्टिफिकेटआ खाथिगोन आरो फैगौ बुब्लियाव बे सार्टिफिकेटजों साख्रि बाख्रि मोननो हाया होननाय खोथाया जोंनि आसामनि माखासे नोगोरारिफोरनि थाखाय बेयो
एक्सेप्टेबल जायाखै होननानै आं सानो। बिथांमोना थांनाय बुब्लिफ्राव बिसायख'थिनि हाबाफारिखौ लाख लाख मानसिफोरखौ लानानै 150 कौटि सुबुं मानसिफोरखौ भट लानानै दिनै बिथांमोना बिजेपि सरकारा फैबाय आरो जोंनि बिटिएडिआवबो करुना जाफुबाय थानाय बुब्लियावनो बिटिएडिनि इलेक्शना जानानै थांबाय आरो सरकाराव फैबाय आरो दा आथिखालाव बिजेपि सरकारनि दैदेननायाव आसामा सरकार सालायगासिनो दं। बे बुब्लियाव सरकारा जोंनि फोरजा फिसाफोरनि मोजांनि थाखायसो आरो बिथांमोननि मोजांनि थाखाय एफाबां गिथावना करुना भाइरासनि दिनावबो रायजो राजाफ्रा भट होनानै बिथांमोनखौ देरहाहरबाय। नाथाय बिथांमोननि फिसा फिसौफ्रा मेट्रिकनि आरो हायार सेकेन्डारि एग्जामखौ लिरनो हायैनि जाहोनाव दिनै बे थासारिजों भुगिनो गोनां जादों आरो बेखौनो गोलेरनि मोदै फसरनाय बादि आसाम गभर्नमेन्टआ उइदाउट रिटेन एग्जामिनेशन गासै हायार सेकेन्डारि मेट्रिकनि फरायसाफोरखौ पास खालामना हरनाय जागोन होननानै फोसावदों। नाथाय बे फोसावनायनि बुब्लियाव जोबथा बुब्लियाव बिथांमोना माखासे रुल एन्ड रेगुलेशन गाइड खालामनाय होदों। बे जायफ्रा ओरैनो दैखांहरनाय आनजादाव पास जायो आरो बे आनजादखौ बिथांमोना जुदि गोजोननाय गैयाबा फैगौ करुना भाइरासआ जुदि गेसें जायोब्ला फिन बेफोर एग्जामफोरखौ लिरनो हागोन, बेफोर एग्जामखौ होफैनो हागोन होननानै जों बिथांमोननि गाइडलाइननि जोहै मिथिनो मोननाय जादों। नाथाय सासे गथ'नि आखायावनो मोनसे एग्जामनि सार्टिफिकेट फोरमान बिलाइया मोननै थायोब्ला माबा मोनसे जाहोनाव बिथाङा फैबाय थानाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव फिन लिरफिनोब्ला बिथाङा फेल जायोब्ला बिनि आखायाव मोनसे पास जानाय सार्टिफिकेटआ थाफिनगोन। बै पास जानाय सार्टिफिकेटजों बिथांमोना फैगौ बुब्लियाव माखासे कम्पिटिटिभ एग्जाम आरो साख्रिफोराव एप्लाइ खालामहैयोब्ला गोरों गोरा जायोबाबो MA BA PhD डिग्री लाहैबाबो बिथांमोना साख्रि मोननाय नङा होननानै बुंनाय जादों। बे खोथाया नाथाय खोब दुखुनांथावना। सार्टिफिकेटआ खालि फरायनायनि थाखायल' नङा। बे सार्टिफिकेटनि जोहै खायसे मानसिफ्रा साख्रि बाख्रि लानानै गावनि जिउ एबा लाइफ स्टाइलखौ दानो हायो। खायसेया साख्रि बाख्रि लायाब्लाबो बे सार्टिफिकेट गैयै गोबां बिथिङाव बे सार्टिफिकेटखौ बाहायनानै जों खामानि मावनो हानाय जायो। नाथाय बे सोलोंथाइखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआ जा गेलेदों बेयो खोब दुखुनांथावना खोथा। बेनि थाखाय गासै दुलाराय आसामनि गार्जेन, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, असम साहित्य सभा आरो आसु आरो माखासे माहारिफोरनि स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन आरो थुनलाइ आफादफ्रा खौसे जानानै बेखौ थाबैनो सावरायनायनि जाय समाधान खालामनांगौ। आसाम सरकारा बिथांमोननि सार्टिफिकेटखौ खालि फरायनायनि थाखायल' खालामाबासिनो बे सार्टिफिकेटनि जोहै बिथांमोना साख्रि बाख्रि गासैबो बिथिङाव खाथिनाय बादि बिथांमोननि सार्टिफिकेटनि भेलुखौ होनो नांगौ। नङाब्ला बे सार्टिफिकेटखौ बा ओरैनो दैखांहरनानै पास खालामनायनि ओंथिया जेबो ओंथि थानाय नङा। मानोना जोंनि नोगोरारिफ्रा गावनि गोसो जानाय बायदि सोरबा साख्रि बाख्रि मावनानै जिउ दानो लुबैयो। नाथाय बे बुब्लियाव बे मोननै एग्जामनि सार्टिफिकेटनि भेलुखौ खालि फरायनायनि थाखाय हायार इडुकेशननि थाखायल' बिथांमोना बाहायनो हागोन होननानै बुंदों। हायार इडुकेशनखौ मानसिया मानो लायो? हायार इडुकेशनखौ खायसेया गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय लायो आरो खायसेया बे हायार इडुकेशनखौ साख्रि बाख्रि लेक्चार प्रफेसार IAS IPS फरायनानै गोजोन न'खर दानो एबा हादोरनि फोरजा फिसाफोरखौ रैखाथि होनो थाखाय आरो हादोरखौ सिबिनो थाखाय बेफोरो गोजौ सोलोंथाइखौ लानो हायो। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, COVID-19नि थाखाय जाय सार्टिफिकेटखौ आसाम सरकारा होनो आथिखालाव डिक्लारेशन होबाय, फोसावबाय, बे जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा। ओंखायनो बे मोनसे अपसनखौ बोखारनानै जाहाथे बे सार्टिफिकेटआ साख्रि बाख्रि जेरावबो खाथियो बेफोरबादि खालामनो हायाब्ला बे सार्टिफिकेटखौ लानानै फरायसालियाव जेबो खामानियाव फैनाय नङा। बेनिखायनो आं मिजिंथियो आसाम सरकार लोगोसे जोंनि बिटिएडि सरकार, दुलाराय बर' फरायसा आरो आसामाव जेसेबां स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन दं बिसोरो खौसे जानानै बेफोरखौ बावैनो समाधान खालामनाय जाथों आरो जोंनि दुलाराय आसामनि नोगोरारिफ्रा जाहाथे आसामनि दुलाराय नोगोरारिनि माखासे बिमा बिफानि गथ' गथायफ्रा जाहाथे फैगौ बुब्लिफ्राव साख्रि बाख्रि लानानै सोलिनो हानाय बादि बे सार्टिफिकेटनि जोहै खामानियाव फैयो बेखौ मिजिं लाबाय।
बिथांमोना जुदि COVID-19 नङामोनब्ला बिथांमोननि एग्जामा जानानै थांसिगौमोन आरो आसाम सरकारा गोसो जायोब्ला बे एग्जामफोरखौ मोनसे सेन्टारखौ मोनब्रै मोनबा सेन्टार बोखावनानै स्टुडेन्टनि बेसेनफोरखौ गेसें खालामनानै सेन्टारखौ बुफ्लेनानै होयोब्ला COVID-19 नि गेजेरावबो बेफोर एग्जामखौ लानो हानायनि दाबो सिचुएसन दङ। मानोना मास्क गाननानैसो माखासे गथ' गथायफ्रा बेफोर एग्जामखौ लिरनो हायो। मानोना आसामाव 50 कौटिल' मानसि दं। बेनि गेजेराव जुदि जोङो BTD इलेक्सनखौ खुंनो हायोबा आसामनि जुदि आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनखौ खुंनो हायोब्ला मेट्रिकखौ खुंनो हायैनि मा ओंथि दङ? बेनिखायनो थाबैनो बे बिथिंखौ लानानै जा सोलिबाय थानाय जि जोंब्लावनाय थासारि बे थाबैनो समाधान जागोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसेयावनो गासै माहारिनि अर्गानाइजेसनफ्रा खौसे जानानै सरकारजों बेखौ सावरायनानै थाबैनो समाधान खालामनांगौ जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा इयुनाव जिउ दानायनि दावहाथिलियाव बिथांमोननि जिउआ सिलिंखार जाया बेखौ नोजोर बोनानै बे थासारिखौ थाबैनो फोजोबनाय जाथों बेखौ मिजिं लाबाय। लोगोसेयावनो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।